कमजोरनि लगेयाव खेनो कसादे गरैखा पुलिसादे गरैखा चिनि ताखुक सिनियर सिटिजेन ब गारि बाय चुख्रु जागै थैयै पाइहा जों निउसनि सिमिनि जों नुगैनो दङो बनो चुख्रु जाग पाइमानि बनि बसाजो बसामारै नसि चुख्रुना बुइग्लां थाङो पुलिस स्टेशननो थाङै केस रने थांमानसि केस सि कांखै यासाय हाफानो द यासाखा गारि नाम्बार नुरुजा गारि नाम्बाराव साइगाय पाइहा फियाबा एक्सन सि खाइजाया बनो एक्सन खाइरवानिसि लाहार लामा सि माका संलायलांखा बोथारै सि गलांखा थै पाइहा चुख्रुयै सि बुबै सि गलांथांख वानसवै नायले निनि साख वानसवै नों गारि जालक थांहा नों चुख्रु जाग्लाहा बनो बैनुबै फाइमानिसि बुबै सि गलांथांमाखो ब जागाव साहस ओंखाना ब जागाव गुन्दागिरि ओंखाना बसि बनो थाङै हाखि खाइजागै पुलिसाव थाङै केस होइर मानिसि केस सि एक्सन सि खाइजाया बनो एक्सन खाइरवानि फासि मादा खाइनै बनो एक्सन खाइरवानि फासि लाहार लामा सि माका संलायसु आसुद जों चिनि खरकसा गन्दा सरा न गतना तैमान न तैवैनो यां केला फाइसिनि खरकसा बरक सेन्टिमेन्ट फाइवैनो कमिउनाल कक नोंहा कमिउनाल माने जायानो हाबो कमिउनाल कक नो माने ससियेल मिडियाव फाइवै ब कक साफाइमानि नखेनो वेस्ट निसि पुलिस फाइवैसि नाइटुआ करैसि रंवै लां थांपाइबो कमिउनाल कक साद्रसि बस रंवैसि बखौ नाइटु लां थांपाइबो अमले जास्ट चुख्रुवैसि मारासि खाइ दङ बुथारैसि दंख बुथारैसि दं हाबले बले कक साद्रसि फियाबा एक्सन खाइरवानिसि लामासि माका संलायसिबो कबा चिनि बांबास कमजोर बरकनि बाङैबा कसेर गरैखा पुलिसादे गरैखा आसुद दे जोंबा जे फाव दे लामा मांदो माका संलायसिनाय दै गरैंबो लामा माका संनाय कारेन्ट गरैंबो लामा माका संसिनाय हाय जे फाखासि लामा चिनि बाङै एक्सन खाइजागानि इनखेनो लामा रो का संलायलिया माहाय स्ट्राइक टु स्ट्राइक रो खाइलायलिया अंखे एक्सन दे खाइजागलिया आसुद दे जोंबा बोथारै गलां थांसबन एक्सन खाइजास लामास माका संलायसु वान सवै नागिरले ब जागाव जों ब लेभेल दंखाना एक्सन खाइरवानि कस लामास माका संसु ता सासले